आङो खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनाय बिथांखौ खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम बेनि उनाव दङ जोंहा जोंजों लेंहरजानाय जोंनिनो बयजोंबो सिनायजानाय गागि लिरगिरि आरो आथिखालाव बर' रेबगं जथुमनि बिथाङा गाहाय नेहाथारि सोलोंथाइगिरि मानगोनां आनन्दराम औवारि बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय बेनि उनाव दङ जोंहा सोलोंथाइगिरि लिरगिरि आसाम स्टेट टेक्सट बुक प्रडाक्शन कर्परेशननि बिथाङा आजिरा मावनाय मावख'गिरि गागि लिरगिरि बिथां रत्नेश्वर बसुमतारीखौ जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम बेनि उनाव दङ जोंहा सोलोंथाइगिरि राइटार खौरां बिजोंजों सोमोन्दो गोनां मानगोनां खोमसार बसुमतारी बिथांखौबो जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय खोमसार बसुमतारी गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बेनि उनाव दङ जोंहा जोंनिनो सोलोंथाइगिरि बर' रेबगं जथुमनि बिबानगिरि आथिखालाव बर' बाजार हायार सेकेन्डारि स्कुलनि बिथाङा भाइस प्रिन्सिपाल मानगोनां अरुण चन्द्र मुसाहारिखौ जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ खावलायबाय आरो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय बेनि उनाव दङ जोंहा जोंनिनो आंगो क'क्राझार जिल्ला बर' सिनियर सिटिजेन फरामनि बिथाङा रांगिरि बाख्रिगिरि बिथां शिबनाथ ब्रह्म बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायना लानो सानदों आरो बिथांखौ जौसाङाव फैनानै सिनायथि होनो खावलायबाय मानगोनां शिबनाथ ब्रह्म बेखिनियावनो आलासि सिनायथि होनाया जोंहा आरो सासे दङ जोंनिनो मानगोनां बे रैमालि बिएड कलेजनिनो मानगोनां गोरायुं डक्टर बिनन्द बर' बिथांखौ जौसाङाव फैनानै आङो सिनायथि होनो खावलायबाय जोंनि बिएड कलेजनि रैमालि बिएड कलेजनि गोरायुं बिथाङा आथिखालाव जोंहा आरो दंबावो लेंहर जाखानाय आलासि दुलाराय बर' समाजनि बिथाङा हारिमु नेहाथारि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मानिक ब्रह्म बिथांखौबो जौसाङाव फैनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जोङो बरायनानै लानो सानदों मानिक ब्रह्म गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बेखिनियावनो आंनि आलासि सिनायथि होनायखौ आं दोनथ'नो सानबाय बेनि उनावहाय जोंहा आङो हाबाफारिखौ सालायलांखानोसै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ बे हाबाफारिखौ जोंहा लेंहरजानाय गाहाय आलासि बिथां राखाव बसुमतारीनि आखाइजों जोङो आलारि बाथिखौ फोजोंनो सानदों आरो बिथांखौ आं खावलायबाय लोगोसेनो जोंनि जेसेबां आलासि दङ बिथांमोनाबो बाहागो लाफागोन आलारि बाथि फोजोंनायाव
मेनेजिं एडिटर ओमफ्राय मेनेजार अनजिमा बर' मेनेजार अनजिमा बर' हा गलाब फोरोंगिरि गलाब फोरोंगिरि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिया जोबनायनि उनावनो रैमालि एकाडेमि कलेजनिफ्राय दरित्रि बर'आ जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिगोन। बे समाव सिगाङाव खावलायखानाय बायदियै जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन दरित्रि बर'। बे समाव मोसानानै दिन्थिगोन दरित्रि बर'।
रोजा रोजा साबायखर थाबाय दरित्रि बर' बिथांनिसिम बे समाव थिखानाय हाबाफारि बायदियै दङ इंखं फोलेरनि मावफारियाफोरखौ सिनायथि होनाय आरो इंखंनि सायाव बुंथिनाय बुंथिगोन राजेन बसुमतारी सुजुगिरि बे समाव सार बिथांखौ जौसांसिम फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय सिबिजानाय दिनैनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसेनि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव हांख्रायना लाबोजानाय गाहाय आलासि गेदेमामोन लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासै गेदेमा नोंथांमोन बहाय रैमालि एकाडेमि कलेजनि गोरायुं दङ फोरोंगिरि लेक्सारारमोन दङ फरायसाफोर दं लोगोसेनो इंखंनि मावफारिया आरो गोबां हामलायगिरिफोर दङ आरो आथिखालाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों लाइभ सोलिबाय थानाय बे हाबाफारिखौ नायफुनाय गासै रायजो राजा बयनिसिमबो बड'लेण्ड इंखंनि बे हाबाफारियाव गावखौ फोनांफानो थाखाय साबायखर बावग्रोयो गिबियावनो खावलायनाय जादों जे इंखं फोलेराव दा समसिम जाय बिथांमोना हाबा मावबोगासिनो दङ बिथांमोनखौ सिनायथि होनाय आरो बे सिनायथि हाबाफारिखौ आङो मावफुंनो सिगांबाय गिबियावनो आङो हांख्रायनो नागिरदों गलाब बसुमतारी बिथांखौ जौसां फारसे हांख्रायहरदों आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो बरायनाय जागोन गलाब बसुमतारी जौसां फारसे हांख्रायहरदों सोरगोन आर'नाइ नाम्बारै बिथाङा जाहैबाय गलाब बसुमतारी बिथाङा मेनेजिं एडिटर सानसेनि बड'लेण्ड इंखं बिथाङा जोनोम बुब्लिनिफ्राय इंखं फोलेरजों दंबाय थायो गिबि समाव बिथाङा सार्कुलेसन मेनेजारमोन सार्कुलेसन मेनेजारनि उनावहाय बिथाङा नांजाब सुजुगिरि बेनि उनावहाय मावफुं सुजुगिरि आरो दा समावहाय मेइन बिफाव लागासिनो दङ मेनेजिं एडिटर बिथांखौ गोजोननाय होदों बरायनायखौ नाजावनो थाखाय बिनि उनावहाय हांख्रायहरनो लादों मुस्लिमा अनजिमा बर' मेनेजार इंखं फोलेर अनजिमा बर' मेनेजार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो लादों गोजोननाय होबाय बिनि उनाव दङ फोजोंसार बसुमतारी मावफुं सुजुगिरि फोजोंसार बसुमतारी बिथाङा मावफुं सुजुगिरि सानसेनि बड'लेण्ड इंखं गांसे आर'नाइजों बरायनाय जादों बिनि उनाव रिंकु बसुमतारी दि बड'लेण्ड एक्सप्रेस इंखंनि गांसे इंराजि खौरां बिलाइ दि बड'लेण्ड एक्सप्रेस बेनि एजुकेटिभ एडिटर रिंकु बसुमतारी बेनि उनाव नांजाब सुजुगिरि सदानन्द दैमारि बिथांखौ जौसाङाव हांख्रायहरदों आरो बिथाङानो दिनैनि बे हाबाफारिनि गासैबो सामलायनायनि बिबानाव दङ सदानन्द दैमारि बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजनावबो सासे एनकरिंनि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना बयबो नायो जे अखानायसि 4 रिंगाबा बिथांनि महरा सासे माने नायखांग्रा हिसाबै बिथाङा एनकरिंआव फैयो बिनि उनाव मिन्टु बर्मन बिथाङा प्रडाक्सन मेनेजार मिन्टु बर्मन फैयाखै नामा बिथाङा फैथ'वाखै हर गेजेरनिफ्राय बिथाङा सोरांनाय समसिम पेपारा ओंखारलांनाय समसिम बिथाङा खामानि मावनायाव लोहाबनानै थायो आरो बेलासिनि 2:30 3:00 सिखारनानै आरोबाव 4:00 बाजियाव जइन जाफैयो बिथाङा दा गैथ'वा फैयोब्ला बिथांखौ जा सिनायथि होगोन बिनि उनाव राहुल बसुमतारी बिथाङा एसिस्टेन्ट प्रडाक्सन मेनेजार
गैयाना बेबो सिखारनो हायाखै राहुल बसुमतारी बिनि उनाव अरायसोरां ब्रह्म बिथाङाबो गैया नामा रिसेपसनिस्ट बिनि उनाव भास्कर ज्योति ब्रह्म साब एडिटर सानस्रि बड'लेण्ड इंखं भास्कर ज्योति ब्रह्म थाब फै भास्कर ज्योति ब्रह्म बिथाङा सानस्रि बड'लेण्ड इंखंनि सासे साब एडिटर महरै खामानि मावगासिनो दङ दानिया प्रनय दैमारी बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि टेकनिकेल एडिटर प्रनय दैमारी दंना प्रनय दैमारी दंना थाबै फै प्रनय दैमारी प्रनय दैमारी दाउफ्रि बिथांखौ लेखाफ्राव मोनो दाउफ्रि लाबारि मुङै अरिजिनेल नामा प्रनय दैमारी आरो बिथाङा जाहैबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि टेकनिकेल एडिटर गोजोननाय होदों बिनि उनावहाय मिथिखा नार्जारी नोंथांमोना बयबो बेखौ सिनायदों बिथाङा निउस फरायो बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव मिथिखा नार्जारी आरो दिनैनि बे हाबाफारिनि एनकरिं थेंक इउ बिनिफ्राय खोमथा गोरा गयारी बिथाङाबो आथिखालाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव एनकरिंनि खामानि मावगासिनो दङ निउस फरायो लोगोसेनो इंखं पाब्लिकेशन्सनि बिथाङा एडभार्टाइजिं एसिस्टेन्ट गोजोननाय होदों मनज बसुमतारी प्रिन्टिं डिभिजननि बिथाङा प्रडाक्सन मेनेजार मनज बसुमतारी बिथाङा लेखानि कभार साफायनायाव मुखुब जानानै दङ 4 कालार मेसिन डिल खालामो मनज बसुमतारी बिनि उनाव जिन्तु दास डिस्पाच मेनेजार जिन्तु दास डिस्पाच मेनेजार दानिया थानेश्वर राय डेलिभारि एसिस्टेन्ट थानेश्वर राय गैया नामा नाय थानेश्वर राय नाय बिथां फैबाय थागोन जुनास दैमारी बिथाङा हस्पिटालाव दंहैयो न'खरनि सोरबा सासे लोमजादों डिटिपि एसिस्टेन्ट बिमल बर्मन प्रडाक्सन एसिस्टेन्ट आसेना बिमल बर्मन प्रडाक्सन एसिस्टेन्ट हेडेल ब्रह्म गैया नामा दानिया नांजाब सुजुगिरि बिजुलि नार्जारी बिजुलि नार्जारी नांजाब सुजुगिरि बहा मानसिलाय आजुलि बर' नांजाब सुजुगिरि बेखिनियावनो जर'खायै सासे गेदेमाखौ हांख्रायनो नागिरदों आङो बिथाङा जाहैबाय बे कलेजनि सासे लेक्सारार IT सेलनि आरो बिथाङानो जाहैबाय दिनैनि बे हाबाफारि बानजायनायाव माने मोजां बिफाव लागासिनो दङ लैथोमा बसुमतारी बिथांखौ जौस्रां फारसे हांख्रायहरदों सिनायथि लानो थाखाय लैथोमा बसुमतारी गैया नामा आरो जोङो दा समावहाय सिनायथि होनो नागिरदों आरो जोंनि निउस पेपाराव दा समावहाय हाबा मावफैबाय थानाय रिपर्टार्स बिथांमोनहा जोंजों लोगोसे दंफैयो जोंब्लाव ब्रह्म
बिथाङा जोंब्ला ब्रह्म उदालगुरिनि बिथाङा जोंब्ला ब्रह्म बिनि उनाव दङ अनजय बसुमतारी फैयाखैना फैदों अनजय दानस्रां बसुमतारी गैया सनाराम दिबुजन थि आच्छा लैथोमाया फैबाय लैथोमा बसुमतारी बिथाङा रैमालि एकाडेमि कलेजनि आईटी सेलनि टेक्निकेल लेक्चारार बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों आरो बिथांनि एरेन्जमेन्टआव दिनै बे हाबाफारिया जाफुंसारदों गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों बेखिनियावनो मोनसे फोसावनाय दिनै बिथाङा मोनसे हाबाफारि बानजायगोन दा जोंनि हाबाफारिनि उनावहाय बे रैमालि एकाडेमि कलेजनि फरायसाफोरा दिनै जोंजों मोसानाय बा हारिमु आयदायाव बाहागो लाफादों आरो बिथांमोननो थाखाय जों स्पेसियेल मोनसे अफार होदों 3000, 2000, 1000नि मोनसे केस एवार्ड बै फरायसाफोरनो इंखं फोलेरा होनाय जागोन आरो बिनि गासै एरेन्जमेन्टखौ जोंहा लैथोमा बसुमतारी खालामबाय थादों गोजोननाय होदों लैथोमा बसुमतारी बिथांनो आरो केमेरामेन बिथांमोनखौहाय खावलायदों खेबसे जोंनि बे इंखं फोलेरनि थाखाय जाहाथे केमेरा पस्ट लानायखौ खेबो आरो आखाइ खबनानै जाहाथे बरायो जाहाथे बोलो होयो जे बर' खौरां बिलाइनि थाखाय खामानि मावनो जाहाथे एसेबाव बोलो मोननाय जाथों गोजोननाय होबाय दा बे समाव आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो सिगांदों जे बर' रावा माब्ला जोनोम जाखो आं बिथिं बुंनो थांलिया बर' हारि माब्ला जोनोम जाखो बुंनो थांलिया बर' खौरां बिलाइनि दिनै मोनसे जुनिया हाबाफारि आरो बे हाबाफारि हिसाबै जोंहा बिनि सायाव बुंथिनो थाखाय गाहाय आलासि दङ आलासि बिथांमोन दङ आं बुंनो सिगांदों जे इंखं फोलेरा जोनोम जानाय बुब्लिनिफ्राय दा समसिमनि एसे बाथ्रा 2004 मायथाइ 19 सेप्तेम्बर बै खालार खालि गोथार बुब्लियाव सानस्रि बड'लेण्ड इंखं मुंनि बर'नि गिबिसिन खौरांलाइ फोसावनाय जाजेनो बै समाव बर'आव सानस्रि खौरांलाइ गैयामोन सानस्रि बर' रावनि खौरांलाइ दिहुननांगौनि थाखाय साननाय हनाया जाबाय थादोंमोन गोबाव समनिफ्राय नाथाय बोलो गैया बर'नि जायफोर माहाजोन एबा रांखान्थियाव गोहोम गोनां एबा दोहोनि सुबुंफोर बिथांमोनाबो खौरांलाइनि गुरुत्वखौहाय निस्सय साननो हायाखैमोन जायनि थाखाय आरो बे बर'नि खौरांलाइया मुलाम्फा गैयै बेजों जिउ खांनायनि जेबो सिमां लानो हाया बै समनि थासारिमोन जायनि थाखाय सानस्रि खौरांलाइ नांगौ होननानै जों बर'फ्रा बयबो गाबखाङोमोन बुङोमोन बानबुंथियोमोन नाथाय आवगायाखैमोन बेबायदि समावनो सासे जावलिया सुबुङा बे सानस्रि बड'लेण्ड इंखं खौरांलाइ दिहुननो थाखाय हांखुर जायो बे जावलिया सुबुङा दिनैबो जावलिया मानो होनना बुङोब्ला जायखौहाय समाजाव नाखस खालामो जाय समाजाव बैनि गुरुत्वआ गैया बैफोर खामानिखौ आफोद मावनानै मोनसे गोजोननाय लानो लुबैयो बै सुबुङा राजेन बसुमतारी बे राजेन बसुमतारीया ओरैबायदि जावलिया जे जाथावै खामानिखौ आखाइ होनानै गाव जोबोद खस्थ' भुगियो आरो खस्थ' भुगिनायखौनो गावनि आंगो साननानै लायो जेब्ला सानस्रि बड'लेण्ड इंखं खौरांलाइखौ दिहुनजेनोमोन बै मानसिनि आखाइयाव खालि 1.5 लाखल' थाखा मोननो गोनां दङ माखासे माने खामानि मावनानै दङमोन साफायनायनि खामानि सरकारनि खामानि 12 लाख थाखा बै 12 लाख थाखाखौ मोनगोननि आसा
1.5 लाख थाखाखौ बाहायनांगौनि मिजिं आरो बर' हारिनो माबा मोनसे होनायनि खुसि मोनहैनाय बेफोरखौ लानानैनो सानसे बदलनि इंखंखौ दिहुननो थाखाय जानजि खाफ्रायो आरो माखासे मानि लोगोफोर बुथुमनानै सावरायनाय जायो। बिब्दिनो 19 सेप्तेम्बर खालि लग्न नायलायलायनानै दिहुननाय जायो। बे खौरांलाइ दिहुननाय समावहाय आं गोबां सानिफ्राय साबायखर मोनदों, गोबां मानसिनिफ्राय थत्सल' खालामजादों आरो न'खरनिफ्राय जोबोद दुसिनाय मोनदों। बेजों सेस जासिगोन, हा हु फानजोबनाय नांसिगोन ओरैमोन आरोखि। होमब्लाबो जबरदस्त बे पेपारखौ दिहुनदोंमोन। आं बुंनो लुबैयो जे बेवहाय रायजो राजानि अननाय मोननानै दिनैसिम बे खौरांलाइया थांगासिनो दङ। जोबोद खस्थ' भुगिदों, दिनैसिमबो जोबा बे खस्थ'आ। अब्लाबो दिनैसिम बे पेपारखौ खुथि नाथि नाथ्रोद लाबोनानै मोनसे स्टेजाव दोनफैनो हादों। उननि जोलैया इंखंखौ लाखिबाय थानो हाथोंनि गासै एरेन्जमेन्टखौ आं खालामनानै थैनो आं लुबैयो। बे आंनि मोनसे सिमां। इंखंआ राजेन बसुमतारीनिल' जानानै जाहाथे थाया, राजेन बसुमतारी थैनायनि उनाव इंखंआ साबसिनै रायजो राजानि जाथों आं बेखौ मिजिं खालामगोन। आरो बेखिनि मिजिंखौ लानानै आंनि बे गुसुं बिबुंथिखौ फोजोबदों। गोजोन्थों, खुलुमबाय। गोजोननाय थाबाय सार बिथांनिसिम। बे समाव मिलाय क्रिस्टिना किस्कु बिनि ग्रुप। बे समाव जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन बनिता दैमारि डान्स ग्रुप। बे समाव मोसाफैगोन बनिता दैमारि डान्स ग्रुप। बे समाव मोसाफैगोन बनिता दैमारि डान्स ग्रुप। बनिता दैमारि थाबैनो मोसाफैनो थाखाय गुरै खावलायदों।
दा मोसागोन बनिता दैमारि डान्स ग्रुप बिथांनि उनाव रेडि जानानै थानांगौ लुनामणि काकति दा मोसागोन बनिता दैमारि डान्स ग्रुप बिथांनि उनाव रेडि जानानै थानांगौ लुनामणि काकतिनि उनाव मोसागोन हायनाश्री बसुमतारी ग्रुप डान्स रोजा रोजा साबायखर थाबाय बनिता दैमारि आरो बिथांनि लोगोफोरनिसिम बेखिनियावनो आङो सासे जोंनि बिजनि प्रेस क्लाबनि नेहाथारि बिथांखौ सिनायथि होनो लादों এইখিনিতে মই পৰিচয় দিবলৈ আগবাঢ়িছোঁ আমাৰ লগত উপস্থিত আছে আমাৰ বিজনি প্ৰেছ ক্লাবৰ সম্পাদক মাননীয় বিকি মল্লিক তেখেতে আমাৰ মঞ্চত আহি তেখেতৰ পৰিচয় দিবলৈ মই অনুৰোধ কৰিলোঁ আৰু এটা আৰণেৰে আমি সম্বোধন কৰিব আমাৰ বিজনি প্ৰেছ ক্লাবৰ সম্পাদক
তেখেতে আমাৰ লগত উপস্থিত আছে ধন্যবাদ থাকিল তেখেতসকলে নিজৰ আসন গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ बे समाव थिखानाय हाबाफारि बायदियै दङ 2024 मायथाइनि बोसोरारि सुबुं बान्था फोसावगोन सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि गाहाय सुजुगिरि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि मानगोनां राजेन बसुमतारी सार बिथाङा 2024 मायथाइनि बोसोरारि सुबुं बान्था बे बान्थाखौ फोसावगोन खेबले खेबले गसंफैनाय जाबाय जौसाङाव निमाहा होदो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो इंखं वेलफेयार ससाइटिनि बिथिंनिफ्राय 2024 मायथाइयाव गथायनो गोनां बोसोरनि सुबुं मेन अफ द इयार बे बान्थाखौ जाय मोनगोन बे मानसिनि मुंखौ गेदेमानि मुंखौ फोसावनायनि बोसोरफ्रोम हाबाफारि बानजायो आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंहा नेहाथारि दङमोन कमलाकान्त बसुमतारी बिथाङा आथिखालाव एक्सिडेन्ट जानानै आखाइ बायनानै दङ बिथाङा बे हिसाबै फैनो हायाखै मैया बिथांनि न'आवनो थांलायलायनानै इंखंनि बे एवार्डनि थाखाय सायख'नाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन जुरि बर्डआ आरो बे जुरि बर्डआ गरन्थ होनाय मेन अफ द इयार एवार्ड नि थाखाय सायख'नाय मुं बेखौ जों फोसावनो थाम-थिम खालामदों आङो बिथांमोननि गरन्थखौ बेयाव फोसावनो नागिरदों Today the Income Welfare Society an autonomous body of the income publications business is immense pleasure to declare the name of its annual award Man of the Year 2024 to a person who lifelong sacrificed himself for Bodo culture with his melody tune of songs. It is mentionable that he was the singer of first ever Bodo feature film The Alaya, whose film was produced in the year 1986 and in the same year the film was awarded the Rajat Kamal National presented by the Government of India. Name of awardee Mr. Arun Chandra Narjari. Arun Chandra Narjari is a legendary Bodo singer. He was born in 1957 in the month of November 22. Birthplace Tulsiville, Gosaigaon, Kokrajhar, Assam. Address is Village Post Office and Police Station, Tulsiville, Subdivision Gosaigaon, District Kokrajhar, Bodoland, State Assam, Country India, PIN number 783337. Father's name is Digambar Narjari, mother's name Sabitri Bala Narjari, and his spouse name is Urmila Narjari. He has 4 children, 2 sons, Zyklon Narjari and Organ Narjari, 2 daughters, Japsri Narjari and Priti Narjari. He was served as the teacher of Tulsiville Higher Secondary School. Retirement year 22nd November 2017. He first recognized by the All India Radio as a radio artist in 1978, and he started his profession as the singer from that year only, 1978. He sings more than 100 Bodo songs and Golparia songs, Rajbangshi songs, hobby, teaching, singing and social works. Now, the Income Welfare Society decided to confer their annual award, Man of the Year 2024, which will be presented in the month of December 2024 in this year.
at a suitable date and place as per the choice of awardee. The Man of the Year award carries a cash award of rupees 25,000, a certificate, memento. This is the declaration of the Man of the Year award 2024. Please give a big claps. Thank you. सार बिथांनिसिम साबायखर बिथाङा 2024 मायथाइनि बोसोरारि सुबुं बान्थाखौ फोसावबाय दा सिगाङाव खावलायखानाय बायदियै बे समाव मोसानानै दिन्थिफैगोन लुनामणि काकुति बे समाव मोसागोन लुनामणि काकुति Bihore
ধন্যবাদ থাকিল আমাৰ মাজত ডান্স দিয়াৰ কাৰণে बे समाव हाबाफारि बायदियै दङ गाहाय आलासिनि बिबुंथि गागि लिरगिरि राखाव बसुमतारी सार बिथांखौ जौसांसिम फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय दिनैनि सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे रंजाथाइ फोरबो फालिनाय इंखं वेलफेयार ससाइटिनि मैन अफ द इयार फोसावनाय इंखं टेलिभिजननि 6थि जोनोम सान बड'लेण्ड एक्सप्रेस नि 17थि जोनोम सान बेजों जाय हाबाफारिखौ खुंफुंबाय थादों बेनि सामलायगिरि मानगोनां बिथां बे आफादजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय गेदेमा आलासि नोंथांमोन आं मुंफोरखौ मख'बाय थालिया समनि आंखाल नाथाय आरो बे कलेजनि गोरायुं लोगोसे बे कलेजनि अनजालु अनजालि फरायसाफोर जों गाहाय आलासि जानायनि माने जौसाङाव समाया एनिवे राजेन बिथाङा हांख्रायनायलाय आङो खोथाखौ लाखिनो गोनां जादों मानोना इंखंनि जोनोम सानजों बिनि जौगानाय बिनि साननाय बिनि इसिंनि बाथ्राफोरखौ आं मोजाङै मिथिगौ आरो बेखौ फोथांनानै लाखिनायाव आंनिफ्रायबो इसिङारि हेफाजाब दङ हुरागासे आंबो बे खौरां लाइयाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल खौरांफोरखौ ट्रान्सलेटिं खालामनानै हरनाय जायोमोन बिनि थाखाय एसे रिनिमारेसन हरोमोन बिथाङा माब्लाबा गोसो जायोब्ला दा इंखंनि ओंथिया मा बेखौ बयबो मिथिखाबाय दा खौरांखौनो बर'आव इंखं होनना बुङो आं दिनै गोसोखांदों इंखं सोदोबखौ लानानै बै समनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आंनि बिगुमै ब्रजेन कुमार ब्रह्मआ एदावोमोन राजेन बिथांखौ ओइ मा इंखं रायलाय होननानै माने आरो दिनै मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं बिथाङा गावखौ जावलिया होननानै बुंदों जावलियाया बर'आव मोनबेसे सोदोब दं बिनि ओंथिया जावलियानि ओंथिया जावलिया बायदि सोदोब गोबांथार बर'आव दं बे जावलिया एप्रप्रिएट होननानै सानना लादों गावहा बिथाङा आं बुंनो नागिरदों ओरैहाय जे इंलेन्डनि सासे मुंदांखा खन्थाइगिरि पार्सि बिसि शेली 19th सेन्चुरिनि वान अफ द ग्रेटेस्ट रोमान्टिक पोएट बे मानसियाबो जावलियामोन सिख्लाफोरखौ लानानै मा खालामोन बे सी बीचआव थांनानै लैथोआव थांनानै नाव जावहैयोमोन बियो गाव खन्थाइ लिरनायखौ बियो आवरायोमोन सिख्लाफ्रा रंजा रंजा मोसायोमोन बिनि थाखाय इउनिभार्सिटि अथ'रिटिया बेखौ होखारदोंमोन आरो बेजों लोगोसे सासे दंबावो लर्ड बायरन होननाय बे लर्ड बायरनाबो ओरैबायदि मोजां मोजां खन्थाइ लिरो जन डुवानखौ फरायब्ला जायफ्रा फरायगोन बिथां मिथिगोन बिथांखौबो इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनाय जादों मानो खन्थाइगिरिफ्रालायनो लिरगिरिफ्रालायनो जावलियासो दा प्लेट'खौ मिथिगौ ना प्लेट'आ बेखायनो खन्थाइगिरि आरो बे लिरगिरिफोरखौ बारा फोथायामोन
बिसोरो नांगौनि बांसिन बाथ्रा बुङोमोननो नांगौनि बांसिन बाथ्रा बुङो माने एक्जेक्ट जेरै दं बेबायदि बुङालासेनो बिनिख्रुइ साबसिन बुङो जाहैदों जन किट्सनि बुंनाय ए थिं अफ बिउटि इज जय फर एभार बे मोनसे आर्ट बे ए थिं अफ बिउटि इज जय फर एभारा जोंनि फरायसाफ्रा मिथिगोन बेयो मा जिनिस आं ओरैबायदि बुंनो नागिरदों इंखं बे खौरांलाइया बर'फोरनि गेजेराव खदाल जावजेनदों आबाद सिफायबा खदालजोंसो जावोना बे खदाल जावग्रा बियो स्पेट वार्कार्स बे इंखं खौरांलाइया जोंनि गेदेमा बिथांमोनहा बयबो मिथियो जायफ्रा लिरगिरि दङ जायफ्रा जर्नालिस्ट दङ जायफ्रा नाखि ट्रेभेलग राइटार्स दङ ट्रेभेलग राइटार जोंहा आनन्दराम औवारि बिथाङा वान अफ द जेनुइन ट्रेभेलग राइटार गावनो दंखायो खाथियाव राजेन बसुमतारिया ओरैनो राजेन बसुमतारि होनबा राजेनसो बिनि नामा राजेननाय फार्स्ट फेमसर जानाय बेखायनो बे खौरांलाइया जोंनि गेजेराव मा इम्पेक्ट खोख्लैदों स्पेशली आंनि लाइफआव नभेल लिरनायनि बेलायाव जोबोद इन्सपिरेसन होदों बावाखै बियो आङो दिनैसिम इंखं वेलफेयारनि बे बड'लेण्ड सानसेयारि इंखंआव गासै 19 बिजाब आं फोसावबाय होनदां बेनिख्रुइ देरसिन माने इंखंआ गोसोआव लाखिथाव हाबा मावनो हायाखै आं सानो बेयो बयनिख्रुइबो देरसिन मोनसे समाव बड'लेण्ड इंखंखौ बे इंखंखौहाय सानसेयारि इंखंखौ रिसार्च खालामगोन आरो बियो टाइम्स अफ इन्डियानो जा डेक्कान हेरिल्डआनो जा फाइनेन्सियेल टाइम्सआनो जा बा आसाम ट्रिबुनानो जा बे बिथिंनि बिबाना बेसेबां गोहोम खोख्लैदों आरो बे आफ्टार बड' एग्रिमेन्टनि उनाव फैनाय बियो बे समावहाय आंखौ गोबाङानो बुंदोंमोन बेवलाय मानो लिरबाय थायोलै नों मा दं बहायलाय आं बुङोमोन आं लिरनायाथ' आंनिसो बाथ्रा नोंथांनिथ' बाथ्रा नङा नोंथांमोनहा मोजां मोना नालाय गोजानाव था नोंथांमोनहा फराया नालाय था गोजानाव जोंनि खाथियाव जार्नालिस्ट दङ असमिया रावनि जार्नालिस्ट कलामनिस्ट रत्नेश्वर बसुमतारी बिथाङाबो वान अफ द बेस्ट पइन्ट जोंनि गेजेराव बिथाङाबो बार्निं टपिक्सनि सायाव आसाम ट्रिबुनानो जा बा प्रतिदिनानो जा अग्रदूतआनो जा बेयाव लिरबाय थायो बिथाङा बिथांनि लिरनायफोरखौ बयबो नुबाय थादों आरो जोंनि नैबे बड'लेण्ड इंखंआबो जोंनि गेजेराव गोबांथार बे 21 इयार्सनि गेजेराव मा जाथाय जादों जायफ्रा नुबाय थादों बिथांमोना मिथिनो हादों जे उदां सानस्रिनि थिलि होननानै बुंदों आं आसा खालामदों उदां सानस्रिनि थिलिया अरायबो बिदिनो थागोन बिथाङा मोनसे बाथ्रा एक्सपेक्ट खालामदों जे राजेन बसुमतारी सामलायगिरिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांब्लाबो बड'लेण्ड इंखंआ आरो थैलिया आं सानो थैनाय नंलिया बियो बिनि फोलेरा बेखौ सामलायगिरिफ्रा मोजां रोखोमै बेखौ दैदेननो हागोन आरो बेनि जे पेस बे पेसआ लासैनो बारायगोन होननानै आं आसा खालामदों दाथ' इन्टारनेटनि जुग गासैबो अनलाइननि गेजेरजों फरायनो हासै गोसो जाब्ला बुबानो मोनो जोङो हार्ड कपि फरायलायनो नंला अनलाइनाव गासैबो नों आसाम ट्रिबुनानो जा हिन्दुस्तान टाइम्सआनो जा पेनिनसिल टाइम्सआनो जा डेक्कान हेरिल्डआनो जा आरो वर्ल्डनि जेसेबां दामि दामि निउस पेपार दङ बेफोरखौ अनलाइनाव मोनजोबो दा बेखायनो हार्ड कपिखौ ओरैनो जास्ट सेम्पलनि थाखाय लाखियो बेयो जेबो नंलिया दा आं सानो इंखं वेलफेयार ससाइटि बा इंखं फोलेरा जि हाबाखौ मावदों बिनि उन जायफ्रा फैबाय दङ फैगासिनो दङ बिथांमोना थारैनो मोजां रोखोमनि बिबान बा बिहोमा होदों बेयाव जायफोर लिरगिरि महरै गावखौ एस्टाब्लिश खालामदों बिसोरनि गेजेराव
लिरगिरिफोरनि गेजेराव आनन्दराम औवारिखौ जों मख'नो हायो राजेन बसुमतारीखौ मख'नो हायो आरो जोंहा बुरखान्त ब्रह्म दङ बिथांखौ मख'नो हायो महेश्वर बसुमतारीखौ मख'नो हायो रत्नेश्वराथ' हरबाय थाखायोआनोसै डक्टर सुबुंसा मुसाहारिमोनाबो हरबाय थायो बिसोरो सम सम हरो नाथाय आं थांनाय 2021 ना 22 निफ्राय कन्टिनिउ सानसेबो बाद गैया बे नभेला ओंखारबाय थादों रायजोफ्रा फरायना फराया आं मिथिया खिन्थु आं लिरबाय थायो लिरनो मोजां मोनोखाय आं लिरो इंखंखौ अनोखाय इंखंनि गेजेरजों गोबां मानसिफोर थांनानै दङ इंखंनि गेजेरजों दा बहाय सिनायथि होनाय बिथांमोननि फेमिलिफ्रा निश्चय बिनि गेजेरजों बेनिफिट जादों ससाइटिया बे बेनिफिट जादों थुनलाइयाबो बेनिफिट जादों बर' रावाबो गोसारदों मोनसे समाव बर' थुनलाइ आफादनि स्पेसियेल कनभेनसनखौ हारसिंनो खुंनानै हरदों जावलिया मानसिना बिथाङा आंथ' बुङो जावलिया नङा मोजांखौनो खामानि मावदों हारसिं 12 लाख थाखा होनानै बे कनफारेन्स खुंदों एथ' बुरजा फालो बान्दा थाब्लाबो खुंनो हायाखै बिथाङा खुंदों बिनिख्रुइ आरो मा देरसिन खामानि थाबावनो बेखौथ' जों गोसोआव लाखिनांगोन जारिमिनाव जों लाखिनांगोन जारिमिन हिसाबै आं दिनै बे 21 बोसोरा आगान होनाय इंखंखौ आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जोंनि इयुन जोलैया बिथाङा दिनैहाय प्रफेशनेल बिएड रैमालि एकाडेमि खुलिबाय मालाबा इउनिभार्सिटि खुलिनायनि सिमां दङ बे सिमाङा ट्रेन्सलेटिं जागोन बेखौ आं आसा खालामदों बिएड कलेजनि अनगायै कलेज खुलिदोंमोन बिथाङा बर' बाजारनाव गारबोबाय बिथाङा हायार इडुकेसननि थाखाय दा बर' बाजार कलेजा जोंनि गेजेराव गसंनानै दंसै बेखौलाय जों माब्रै जावलियानि कन्ट्रिबिउसन होनो बे जावलियानि कन्ट्रिबिउसन मोजां ब्रिलियेन्ट मानसियासो बिदिखौ साननो हायो साफा साफा बेबायदि मानसि थानाया मोजां साइन्टिस्टफोरखौ नायदो साइन्टिस्टफ्रा मा रोखोमनि मानसि गाव जानांगौना थानांगौना उन्दुनांगौ बेखौबो बावो हारि सिबिसुला हारि दैसुला हारिखौ मोजां मोननायनि गेजेरजोंनो राजेनाबो बेबायदि हाबाखौ मावदों दिनैहाय अनुस्थान फैबाय अनुस्थाननि गेजेरजों जोंनि गथ'फ्रा जोंनि फरायसाफ्रा दिनै बिएड ट्रेनिं जायखौ जोंनो नांगौ जादों बेखौ दिनै मोनबाय ओंखाम गोजां जानानै फैनो हायो बेवहाय ओंखाम गोजां जानानै गोजौ सोलोंथाइ लानो हादों बे खौरां लाइया जोनोम जायामोनब्ला बेबायदि अनुस्थाना जोनोम जागौमोन ना आं सानो निश्चय जायामोन बियो सिमां बायदिब्लाबो सिमां नङा बे मोगथां बियो आरो बेबायदि मोगथां स्पेड वार्कारनि गेजेराव राजेनाबो सासे राजेना स्पेड वार्कार दै खौरां लाइनि दा बे बिथिङै जोंनि जायफ्रा दा कलेज फरायबाय गोबांथार फरायसाबा बे इनस्टिटिउसननिफ्राय ओंखारलांबाय बे खायदाखौ बोरै रोंगौमोन बेलाय निउस पेपार फैयामोनब्ला सिगाङावथ' बिथाङा फार्निचार दखान होयोमोन फिसा फिसौ फार्निचार दखान होनानै गावखौ जिर'निफ्राय हिर' राजेन बिथाङा माने शून्यनिफ्राय लाथिख'निफ्राय गोजौ फैदों बे लाथिख'निफ्राय गोजौ फैनायखौ गोरलै होख्लायनो हाया रावबो कन्डेमनेसनबो होनो हाया बेखौ रावबो बेखौ नाख्लायनो थाखाय नाजानोबो हानाय नंलिया दा आं आसा खालामदों बयनिबो बे बर' रायजो राजाफोरनि अननायजों बिथाङा दिनै जोंखौ थुलुंगा होदों मेन अफ दि इयार बान्था होलायनो हादों मुलुगाव गोसार होदों इंखंनि गेजेरजोंनो गोसारदों दिनै जापाननि स्कलारा बेसे मोजां समायनाय बर' राव रोंदों साबसिनै आरो रोंबावबाय साबसिनै बुंबाय नेपालनि मेसेनि बाथ्रा बुंदों दिनै बर'फ्रा मोनथाम बर' रावा मोनथामाव दङ बे मोनथामनि गेजेराव अल बड' होनना बुंबा नेपालनि मेचे वेस्ट बेंगलनि बर'फोरनि राव रंपुर सिलेट ढाका काक्राझारि मयमनसिं बे ओनसोलनि रावखौ अल बड' होननानै बुङो गोजाम बर' बेनिफ्राय मिडिल बड'आ फैबाय जोंनि बुरलुंबुथुरनि खोलाहा दिखां खोलानि खोलाथिं थानाय जेसेबां बर' राव दङ बे बर' रावा जाहैबाय गेजेर बर' मिडिल बड' बे मिडिल बड'फोरनि रावफ्रा
जेनेबा जोङो डिमासाखौ बुंनो हायो गवालपारानि माग्रा रावखौ बुंनो हायो गवालपारानि माग्रा रावा मा बेयो दे दादागिरिखौ मा होनो अमर सिं बिथाङा मिथिगोन ना मिथिया दादागिरिया मा बेलाय दादागिरिखौ आं दिनै बुंनो नागिरदों देरगा गोरों बे देरगा बाथ्रा बुंना देरगा गोरों बे अबेनि राव बियो गवालपारानि माग्रा राव होमबा गवालपारानि रावखौबो जों सोलोंनांगौ आप टु सदियासिम बे मिडिल बर'फोरखौ जों मिथिनांगौ बिसोरनि नों कक बर'खौनो बुं डिमासाखौनो होन सनवालखौनो होन थिवाखौनो होन देउरिखौनो होन बिसोर गासिबो टेङालखौनो होन बिसोर गासिबो बड' ग्रुपनि मानसि मिडिल बड'नि मानसि ब्रह्मपुत्रनि नर्थ बेंकजों थानाय जेसेबां बे फैलाव हायेनाव दङ ब्रह्मपुत्रनि साहाथिं थानाय बिसोरजों मडार्न बड' अमर सिं बिथांमोनहा मडार्न बड' रत्नेश्वर बिथांमोनहा मडार्न बड' राजेन बिथांमोनहा मडार्न बड' मानिक मोनहा मडार्न बड' आनन्दराम औवारिया मडार्न बड' होमबा बे मडार्न बड'फ्रा गावनि रावखौ बेसेबां अनो बेसेबां मोजां मोनो बेखौ नोंथांमोनहा गावनो नुगासिनो दङ बेखायनो आं आसा खालामदों दिनैनि बे इंखां खौरां लाइया जोंनि थाखाय फाउन्डेसन जाबाय बियो हिस्ट्रि जाबाय इंखंआ गावनो जारिमिन जाबाय मोनसे फसंथान जाबाय आरो बे फसंथानाव थानानै इक'नमिकेलि पलिटिकेलि ससियेलि बायदि बिथिंजों रिफर्मेसन बे रिफर्मेसनखौ लाबोनो हादों होननानै आं आसा खालामदों आरो बिनि ट्रेनखौ लाखिलांबाय थानो थाखाय जायफ्रा बेयाव फरायफैदों बिथांमोनहाबो निश्चय सानसे रिपर्टार जागोन जार्नालिस्ट जागोन बे जार्नालिस्ट आरो खौरां बुथुमनायनि गेजेरजों बुहुमाव गावखौ सिनायथिगोन बुहुमनि गोबां लिरगिरिफ्रानो गेदेमा लिरगिरिफ्रानो नबेल लौरेटफ्रानो फार्स्ट टाइम जार्नालिस्टसोमोन बे जार्नालिस्टफ्रा लासैनो खायदा बायदाखौ रोंजोबदों बिसोरो लिरनाय मानाय बाथ्रा बुंनाय आरो जोंनि गामि सिङाव थानाय रावफोरखौ सोराङाव लाबोयो बे खौरां लाइफ्रा बहायथ' सानफ्रामबो जानाय जाथायखौनो होबाय थाखायो बिनि अनगायैबो आरो माबा मोनसे जोंनि गेजेराव लाबोयो सावरायनो थाखाय होयो उदाङै सानलायनो होयो जों बहा मा खालामदों माबोरै थांगोन बिनि बाथ्राफोरखौ जों मिथिनो हायो आं बेखिनिखौ बुंबाय आं आसा खालामदों इंखं ससाइटि बा इंखं फोलेरनि जाय बिथांमोनहा देहायै जिउयै माहामै गावखौ बावसोमगासिनो दङ डेडिकेसन होगासिनो दङ बे गावनि थाखाय नङा जातिनि थाखाय हारिनि थाखाय मोजां हाबा सानदों आरो बिनि गेजेरजों सानसे समाव जोंनि सिमाङा ट्रेन्सलेट जागोन आं बेखौ आसा खालामबाय बयनिबो आंनि गाहाम हामलायनाय मोजां मोननाय अननाय सिबिनाय जासिहरबाय नोंथांमोनहा जेन टर्च बेरियार जानानै थायो गोजोन्थों खुलुमबाय दिनैनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिलांनायनि थाखाय मानगोनां गाहाय आलासि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बे समाव जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफैगोन सान्दियामणि रामसियारि बिथांनि उनाव मोसाफैगोन पम्पी ब्रह्म दा मोसाफैगोन सान्दियामणि रामसियारि दा मोसानानै दिन्थिगोन सान्दियामणि रामसियारि बिथांनि उनाव मोसागोन पम्पी ब्रह्म आरो
ब्रह्मनि उनाव मोसागोन हायनाश्री बसुमतारी। गोजोननाय थाबाय सान्दियामणि रामसियारि बिथांनिसिम। बे समाव मोसाफैगोन फम्फि ब्रह्म, बिथांनि उनाव मोसाफैगोन हायनाश्री बसुमतारी। बे समाव मोसाफैगोन फम्फि ब्रह्म। दा मोसानानै दिन्थिगोन फम्फि ब्रह्म। Ling ling ya, ta ta ta.
বহি বহি তোকে বাতে চাম আহিবি তই নাঙা মাৰা পূজাতে অতি ভৰাই জঙা দে তোৰ হাততে জাহা মাৰা সুতা কৰি মই ওলাই যাম দবাৰ পাৰত বহি বহি তোকে বাতে চাম साबायखर थाबाय पम्पी ब्रह्म बिथांनिसिम बे समाव मोसाफैगोन हायनाश्री बसुमतारी हायनाश्री बसुमतारी मोसाखांनायनि उनाव दैथुन बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबनानै खोनासंहैफैगोन दा मोसाफैगोन हायनाश्री बसुमतारी बे समाव मोसाफैगोन हायनाश्री बसुमतारी आरो बिथांनि लोगोफोर लैथोमा बसुमतारी आदाखौ जौसांसिम हांख्रायनानै लेंहरदों नांगौ जानानै फैदों बे समाव लैथोमा बसुमतारी
बे समाव मोसागोन हायनास्रि बसुमतारी आरो बिथांनि लोगोफोर। तू होगी 1 2 2 ओ कुड़िए what to do ओ हो गई मुंडे दी पतंगा वारगी तू एवें उड़दी ओ हो गई मुंडे दी हिला ते चलदी टुक टुक तू करदी मेकअप तू कर दिया अंग्रेजी पढ़दी गिट पिट तू करदी जिमें कोई न साडी विक्टोरिया तू घंटी बिग बैन दी पूरा लंदन ठुमकदा ओ जदों नचे भैन दी पूरा लंदन ठुमकदा तू घंटी बिग बैन दी पूरा लंदन ठुमकदा ओ जदों नचे भैन दी पूरा लंदन ठुमकदा लड़के और लड़के कहाँ से आया है रे तू प्यारा है शक्ल से अकल का मारा है रे तू हाँ चल गई मेरी बातों से तू जल गई हाँ खल गई तुझे खल गई मेरी बेपरवाही खल गई ओ तरवा तू किस खेत की मूली है जरा पता टीवी पे ब्रेकिंग न्यूज हर मेरा घाघरा है बगदाद से लेके दिल्ली आगरा टीवी पे ब्रेकिंग न्यूज हर मेरा घाघरा है बगदाद से लेके दिल्ली आगरा मुंडा थोड़ा ऑफ बीट है पर कुड़ियां दे नाल बहुत स्वीट है मुंडा थोड़ा ऑफ बीट है पर कुड़ियां दे नाल बहुत स्वीट है ढोंगी सा ये बड़ा ढीठ है वायरल हो गया ये ट्वीट पर फूल वूल करने में कूल तू बड़ी तेज कटारी है शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे नचते ने सारे कसमानो खाने हायनास्रि बसुमतारी आरो बिथांमोननि लोगोनिसिम साबायखर थाबाय। बे समाव दैथुन बसुमतारिया जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबनानै खोनासंहैगोन। छी हेलो
गिबियावनो जोंनि रैमालि एकाडेमि बिएड कलेजनि चेयारमेन सार गोरायुं सार आरो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय नुजाफैनाय मानगोनां मानव गेदेर बिथांमोन लोगोसेनो इंखंनि मावफारिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे आंनि गासै लोगोफोरनिसिम आंनि गाहाय हामलायनायखौ बावहरबाय। दा गिबियावनो आङो सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेखौ आङो रोजा रोजा आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। मानो होनोब्ला बे खाबुखौ होनायनि थाखाय स' आं रोजाबनोसै स्टार्ट। सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ गोदोनि दिना गैलिया अखां गाफा खबाइफा नागिरना मोननो थांलिया अखां गाफा खबाइफा नांगौ आंनो नोंखौनो नांगौ नांगौ आंनो नोंखौनो नांगौ साखा फारा सिख्ला जारौ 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 रौ जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ आखाइ खब लोगोफोर दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला अखां गाफा खबाइफा दानि सिख्लाफ्रा दख'ना गानला अखां गाफा खबाइफा सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा साखा फारा सिख्ला जारौ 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 रौ सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ
आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ थेंक इउ हेल' बिथांनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनियावनो आङो सिनायथि होनो लादों जोंनिनो इंखं फोलेरनि इंखंनि मावथि आथिखालाव प्रडाक्शन मेनेजार जोंनि इंखंनि स्टाफ बिथांखौ जों सिनायथिनो होनो लादों गिबियावनो आङो गाबज्रिना लादों मिन्टू बर्मन আপুনি মঞ্চত আহিবলৈ মই অনুৰোধ কৰিলোঁ लोगोसेनो बिथांखौ जों गांसे रावजों बरायनो लादों बेनि उनाव दङ राहुल बसुमतारी बिथाङा प्रडाक्शन एसिस्टेंट राहुल बसुमतारी राहुल जौस्राङाव फै बिथाङा जोंनि इंखंनि प्रडाक्शन एसिस्टेंट गोजोननाय थाबाय এইখিনিতে আৰু এজন আছে আমাৰ থানেশ্বৰ ৰায় ডেলিভাৰী এচিষ্টেণ্ট হেডেল ব্ৰহ্ম তেখেতসকলে নাই बे समाव हाबाफारि बायदियै दङ माननि आलासि बिबुंथि लाखिनाय दुलाराय बर' बैसोगोरा गौथुमनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव बे समाव सुंद' बिबुंथि लाखिगोन दिनैनि बे रंजाथाव फोरबोआव जे सेलिब्रेशन बड'लेण्ड इंखं सानसेयारि जे खौरां बिलाइ बिनि 27थि सान 21st year of the Bodo daily newspaper Bodoland Ingkong and also 6th year of the Bodoland television, Bodoland Ingkong television. दा मोननै बिथिंनि मोननै इलेक्ट्रनिक मीडिया आरो पेपार मीडिया मोननै मीडियानि जे खौरां होग्रा खौरां फोसावगिरि जे इंडस्ट्री बे इंडस्ट्रीनि सेलिब्रेशन. So it is a great celebration, I think.
दा बे सेलिब्रेशनाव जोंहा बे बड'लेण्ड इंखं खौरां बिलाइनि बिगोमा लोगोसे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जे गायसनगिरि आरो बिगोमा बिथां राजेन बसुमतारी बिथांनि खावलायनायाव आं दिनै बेवहाय नुजाफैनो हादों नुजाफैनो हानायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों राजेन बसुमतारी डाঙरियार অনুৰোধ ক্ৰমে মই ইয়াত উপস্থিত হ'ব পাৰিছোঁ আৰু মই খুব আনন্দিত হৈছোঁ তো আজিৰ দিনটো খুব ভাল দিন বুলি ভাবিছোঁ আমাৰ ৰাজেন বসুমতাৰী ডাঙৰীয়া আপোনালোকে সকলোৱে জানে नोंथांमोनहा मिथिगौ किन्तु किमान दूर जाने মই नाजानो आं सान्दों बिथाङा सासे माल्टि क्वालिटि गोनां सासे मानसि बिथाङा सासे माल्टि पारपास मानसि आरो बिथाङा बिराद लेबरियास हार्ड लेबार करिब पारे तेखेते हयतो आमार बर समाजत तेखेतर निचिना कष्ट करिब पारा चिंता करिब पारा काम करिब पारा मानु बहुत कम तेखेतक आगते मैं चिनिब पारा नासिलो आमार परिचित नासिले किन्तु जेतिया अखमत रिसेंटली जेतु डेलिमिटेशन হৈ গ'ল এই ডিলিমিটেशन কামত দেখিলো আমি যে বড় জনগোষ্ঠী সকলে বহুত বঞ্চিত হ'বলৈ গৈ আছে সেই ক্ষেত্ৰত আমি কিছুমান বড় ইন্টেলেকচুৱেল সকলে একগত হৈ পেলাই কিছু দাবী দাবা কৰিবলৈ ওলালো সেই সময়ৰ পৰা তেখেতক মই লগ পাইছো তেখেতে হেতু কামত আমাৰ লগত একেলগে আমি 10-11টা দল সংগঠন লগ লাগি কাম কৰিছিলো আমাৰ ট্ৰাইবেল বা বড় সকলৰ স্বাৰ্থৰ কাৰণে ডিলিমিটেশনত যাতে কোনো ধৰণৰ আমাৰ বঞ্চিত নহয় কিন্তু দুখৰ বিষয় আমাৰ চেষ্টাটো সম্পূৰ্ণ নহল পুৰা নহল যে নহওক সেইখিনি সময়ত তেখেতক মই দেখিছো তেখেত ইমান পৰিশ্ৰমী আমি যিবিলাক মেমৰেণ্ডাম ড্ৰাফ্ট কৰিছো ইলেকশ্যন কমিশনাৰ অফ ইণ্ডিয়া তেখেতৰ কাৰণে সেই সময়ত আমি একেলগে 10টা 11টা 12টা লৈকে কম্পিউটাৰ কৰি কৰি এনেকৈ তেখেতে কম্পিউটাৰৰ লেপটপৰ কামটো কৰে তাৰপিছত কেতিয়াবা দেখা যায় তেখেতে হঠাৎ ৰাতিপুৱা 5টা দিল্লীৰ পৰা গুৱাহাটীলৈ আহি গ'ল মই যেতিয়া 8টামান বজাত উঠিলো খবৰ ল'লো যে ৰাজেন বসুমতাৰী গ'ল কেইটা বজাত গ'ল 5টা মানত গ'ল তেখেতক ফোন কৰিলে তেখেতে কয় যে আপুনি ক'ত আছে এই মই গুৱাহাটী আহি পালোঁ তো এই ধৰণৰ দিন ৰাত এনেকুৱা কাম কৰিব পাৰে যেটো ষ্টেমিনা যেটো স্পিৰিট সেইটো আমি সকলোৱে মানে অনুকৰণ কৰিব লাগে बिथांनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ दङ बिथाङा दिनै बहुत खस्थ'नि गेजेरजों बे बड'लेण्ड इंखं खौरां बिलाइ खौरां लाइसि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन इमान गोरलैयै सालायनो हायाखै बिथांनि जेनाखि कठोर परिश्रम कठोर सेस्ता बिथांनि जेनाखि गोरा जेनाखि साननाय हनाय राफोद चिन्ताधारा बेखौ गासिबो मेनटेन खालामदों मेनटेन खालामनानै मेनेज खालामनानै गासिखौबो मोजाङै मोजां इन द राइट वे परिचालना खालामनो हानायखायसो दिनै 20 बोसोर 21 बोसोरसिमाव आगान होदों दा बेवहाय बिथांनि बे एथ' बोसोर जे सालायबोबाय बेखौ नोंथांमोनहा माने मिथिनांगोन बेवहाय दिनै नोंथांमोनखौ आङो लोगो मोननानै गोजोनदों नोंथांमोनहा most of you are student once we also student जोंबो मोनसे टाइमाव स्टुडेन्टमोन आरो बिसेसकै जेब्ला क'क्राझाराव गभ कलेज अफ टिचार एडुकेसनाव बिएड लादोंमोन बे बिएड लानाय समाव आङो सबसे कलेज लाइफनि बिथोराव इन्टारेस्ट मोनदों अबसे आं बेवहाय बैसो गोरलै स्टुडेन्ट नङामोन फरायसाफोर एट दैट टाइम अलरेडि आं बेसेबांबा बोसोर टिचार मावखाबायमोन टिचार मावनानै अन डिपुटेसन आङो बिएड क'क्राझार गभ कलेज अफ टिचार एडुकेसनाव जइन लादोंमोन बेखिनि पिरियडआव नोंथांमोनहा जेरै दिनै एन्जय खालामदों बेबादि एन्जयमेन्टखौ जों लादोंमोन
आरो नोंथांमोननि गभ कलेज अफ टिचार एडुकेसननि स्टुडेन्टस इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जानानै गोबां लेक्चार होनो आरो गुबुन बाहेरानि गोबां मिटिङाव जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै नुजाहैनो हानानैबो बिराद गोजोनदोंमोन नंखायनो आङो बे बिएड कलेज होननायखौ दाबो बावनो हाया आंनि बेकग्राउन्डआ साइन्समोन बिएससि मोन आङो किन्तु आङो कलेज फरायनाय समाव एडुकेशनल फिलसफि एडुकेशनल साइकोलॉजी हिस्ट्री अफ इंडियन एडुकेशन टीचिंग मेथड बेबो बुजियामोन मिथियामोन किन्तु जेब्ला बिएडआव थांनानै एडुकेशनल फिलसफि साइकोलॉजी मोनबाय ओरैबायदि इन्टारेस्ट मोनबाय माने बिराद इन्टारेस्ट आरो जेरै इन्टारेस्ट मोनदों वेयर देयर इज इन्टारेस्ट देयर इज लार्निं लोगो लोगोनो आङो मोजां नाम्बार लानानै बिएडखौ पास जादों दिनै नोंथांमोना बेवहाय दोज हु आर द स्टुडेन्ट्स हियर इन द रैमाली एकाडेमिक कलेज I think they are very lucky enough. You are very lucky enough. Mane, how you are lucky? Dinay nangtammanha be sudu not only the Raimali Academic College, but two institutions here related with Rajan Bosumutari. Bodoland Inkong newspaper or Bodoland Inkong television. Bitangmanha be industry ko. माब्रै रान खालामदों खालामाखै केनेकै परिचालना करे एटु पर्याय आहिसे एटु इउ आर नाउ कामिं टु नो इट नोंथांमोनहा बेखौ दिनै नुनानै सोलोंनो मोनगासिनो दं स' बिएड कलेजनि कर्स लानायजों लोगोसे मोनसे निउस पेपारखौ बोरै मेनेज खालामो बोरै रान खालामो बेवहाय बेसेबां स्टाफ दं बेसेबां स्टाफ नांगौ बे स्टाफफोरनो बेसेबां सेलारि होदों बे सेलारिनि फैसाखौ बोरै मेनेज खालामदों बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा मिथिनो दिनै हाबाय दा बेनिखायनो आं होनदों दिनैनि बे सेलिब्रेसना बिराद मोनसे इम्पर्टेन्ट आरो राजेन बसुमतारी हि इज द मैन अफ ग्रेट पार्सनेलिटी हि इज द मैन अफ माल्टी क्वालिटी हि इज द मैन अफ माल्टी माल्टी क्वालिटी दङ बिथांनाव मानो होनना बुङोबा बेजों लोगोसे बिथाङा बड' राइटार्स एकाडेमि जे बर'आव जेसेबां लिरगिरि दं बे लिरगिरिफोरनि गौथुमनि बिथाङा चेयारमेन दा बर' राइटार्स एकाडेमिया बर'नि गुबुन गुबुन थुनलाइफोरखौ स्टाडि खालामनानै थुनलाइ सृष्टि खालामनायजों लोगोसे बे गौथुमनि जे जथुमनाय बे जथुमनायखौ सुदु बड'लेण्ड एबा सुदु आसामावल' लायाखै बिथांमोनहा जेसेबां नाइबारिं कान्ट्रिफोर दङ जापानाव थांबाय थाइलेण्डआव थांबाय बांलादेशआव थांबाय आरो दा रिसेन्टलि लण्डनाव थांगासिनो दङ बड' राइटार्सनि सेमिनार बेयो फरेन कान्ट्रियावसो जायो आन्डार द लिडारशिप अफ मिस्टार राजेन बसुमतारी रिसेन्टलि अक्ट'बरनि मा थारिख मोनलाय नोंथां 4 थारिख अक्ट'बरनि 6-7हालागै बिथांमोनहा लण्डनाव थांगासिनो दङ बोराय बोराय माखासे बिराद बोराय बैसोनि बड' राइटार्स एकाडेमियाव दं अब्लाबो बिथांमोनहा एखेबारे देहायाव जेसेबां बोलो दं बेखौ ज' खालामनानै फरेन ट्रिप खालामगासिनो दं फरेननि लिरगिरि राइटार्स स्कलारफोरजों बिथांमोनहा शेयारिं खालामगासिनो दं जापानाव थांबाय जापानाव सेमिनार खुंबाय जापाननि डक्टरेट पिएइचडि गोबां मानसिफोरजों बिथांमोनहा शेयारिं खालामबाय नुनो मोनबाय जापानावबो बर' राव गोरों स्कलार दङ पण्डित दङ दा होनबा नोंथांमोनहा नायदो बिथाङा रैमालि एकाडेमिक कलेजबो मेनटेन खालामो बड' माने दैलि सानसेयारि रादाब बिलाइबो मेनटेन खालामो आरो बेनिफ्राय बड'लेण्ड इंखं टिभि दा बे हिसाबै बिथांनि गुनखौ आं नंखायनो होनदों बिथाङा सासे माल्टि क्वालिटिनि मानसि दहाय जोंना गाहाय आलासि बिथाङा बुंदों जावले जावले आरो निजेनो बुंना लादों आं सासे जावलिया येस एक रखम जावलिया मा जावलिया मोजांनि थाखाय जावलिया मोजां क्रिएटिभिटि खालामनाय मोजांनि थाखाय खामानि मावनायाव
गावनि मेंनाय बानाय उन्दुनाय हि नोस नाथिं जेबो मिथिया बे मावनांगौ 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 दा बे जावलियाया गाज्रि जावलिया नङा मोजांनि थाखाय जावलिया जोंनि बर' समाजाव बेबादि सासे मोजांनि थाखाय खामानि मावनो जावलिया जानाय मानसि साबसे दं गैया नोंथांमोना नागिर मोननाय नङा नंखायनो आं फरायसाफोरखौ होनदों फरायनायजों लोगोसे नोंथांमोनहा बेबादि एक्सट्रा माखासे नलेजनि सोर्स बे इन्स्टिटिउसनाव मोनगोन बिथां राजेन बसुमतारियानो वान अफ द सोर्स अफ नलेज सोर्स अफ एक्सपिरियेन्स माल्टि ब्रेन क्वालिटिनि बिथांनाव एक्टिभिटिसखौ नुगोन नोंथांमोनहा फल'ल' खालाम नोंथांमोनहा जागोन दिनै बिथाङा मोनसे आसा खालामदों दिनै इंखं जेनाखि ससाइटि इंखंनि जे ससाइटि बा स्टाफ बिथांमोनहा बहुत कअपारेटिभ दा बिथांनि मेनेजमेन्टआवनो सोलिगासिनो दं बिथाङा मोनसे आसा खालामदों जे आं थैखांनायनि उनावबो बड'लेण्ड इंखं खौरां लाइसि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बा रैमालि एकाडेमिक कलेज बे जाहाथे जुगे जुगे सोलिबाय थायो बा साबसिन जायो येस जेबो गैयैखौ सृष्टि खालामनानै बिथाङा होलांबाय बिथांखौ फल' खालामनानै बोरै बिथाङा खामानि मावदों बेखौ जोंनि स्टाफफ्रा जुदि मोजाङै सोलोंनानै बिथांनि एबसेन्सआव बा बिथाङा फरेन टुराव थाङोबा बे एबसेन्ट डेसआव जों बोरै गावजों गाव मेनेज खालामनानै माबाखौ इन्डास्ट्रिखौ लाखिनांगौ ससाइटिखौ बोरै रान खालामनांगौ बे जिनिसखौ सोलोंनांगोन सोलोङाबा हाया आरो सोलोंनो थाखाय इन्टारेस्ट नांनांगोन इन्टारेस्ट दा नंखायनो डेडिकेसन डिभ'सन बे मोननै जिनिसा मोजां खामानि मावनो गोसोबो जानांगोन आरो बे गोसो जानायखौ थांखिखौ जाफुंनो थाखाय गावखौनो गाव बावसोमनांगोन अब्लासो साक्सेस जागोन दा दिनै बिथाङा गावनि स्टाफनिफ्राय बेखिनिखौ आसा खालामदों दा आं बारा गोलाव खोथा बुंला आङो सर्ट पिरियडआव राजेन बसुमतारि बिथांखौ लोगो मोननानै जिखिनि बिथांनि क्वालिटिखौ नुदों माने अजस्र गोमोथावथाव माने जे खामानिखौ बिथाङा मावो जोङो हाया एखेते जिखिनि কাম কৰিব আমি নোৱাৰো आसरित हुवार लगत কথাই নাই उन्दुनायजों खोथा गैया जेखने तखने मोना सान खामानि मावो टाइप खालामो कम्पिउटार खालामो अब्लाबो अखानायै फुङाव आरो बे फ्लाइट हमनानै 3टा 4टायाव नै दिनै दानो गुवाहाटी नै थांलायबाय नेपाल आरो खोनालायबाय आरो दिल्लीयाव थांफिनबाय वान्डारफुल मुभखौनो जोङो सेंग्रा मानसियानो बेबादि मुभ खालामनो हाया आं बुङो सेंग्रायाबो बिथांजों बेबादि मुभ खालामनायाव बिथाङा जेरैबादि साटल बादि हिदार एन्ड थिदार थांगासिनो दं सेंग्राफ्रानो हानाय नङा जेनगोन दा बेबादि क्वालिटिखौ नुनानै जों जुदि सोलोङाबा जों माखौ सोलोंगोन आल्थु फाल्थुखौ सोलोंनांगौ नामा स्टुडेन्टफोर नङा नंखायनो आं आसा खालामदों नोंथांमोनहा जे रैमालि माने एकाडेमिक कलेजाव एडमिसन मोनदों नोंथांमोनहा बिजिनि ओनसोलनिबो जानो हागौ बिजिनिनि बाहेरानिबो जानो हागौ गतिके इउ आर भेरि लाकि इनाफ टु गेट एडमिसन इन दिस इन्स्टिटिउसन दा बाराखौ बुंला बिएड स्टुडेन्टसफोरखौ बेस्ट अफ लाक होबाय बिथांमोनहा गोबां बेहाय रल लाबाय आरो इयुनावबो निश्चय लाबावगोन बड'लेण्ड इंखंनि स्टाफ बिथांमोनखौ आङो धन्यबाद होबाय बिथांमोनहा एथ' मोजां प्रग्राम सालायदों आरो राजेन बिथांखौबो आङो हार्टिलि हेल्प होबाय दिनै आंहा बे प्रग्रामाव फैनानै सासे आंनि फुराना बिदा गेदेर रत्नेश्वर बसुमतारि सासे लिरगिरि जार्नालिस्ट आरो बर' मिडियामनि एकाडेमिक अफिसार माने बिजाब दिहुनग्रानि एकाडेमिक अफिसारमोन बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों आफ्टार अल आङो बिराद एन्जय खालामबाय होननानै आं सानदों बेखिनिखौनो बुंनानै इंखं ससाइटिनि साफ्रोमबो मावथिगिरि बिथांमोननो साबायखर बावबाय इंखंनि प्रिन्सिपालनोबो साबायखर बावबाय आरो जोंहा राजेन बिथांनि मिसेस बिथांनि परियालनि बयखौबो आं गोसो सिंनिफ्राय साबायखर गावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों
दिनैनि हाबाफारिजों सुंद' बिबुंथि लाखिनायनि थाखाय सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। बे समाव जोंनि गेजेराव दीपशिखा नाहाया मेथाइ खननानै रोजाबफैगोन। बिथांनि उनाव मोसागोन साया दैमारी आरो बिथांनि लोगोफोर। हेलो हेलो मैं
साबायखर थाबाय दीपशिखा नाहा बिथांनिसिम बे समाव थिखानाय हाबाफारि बायदियै दङ केक हानाय हाबाफारि केकखौ हागोन गागि लिरगिरि रत्नेश्वर बसुमतारी सार बिथांखौ जौसांसिम फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय इंखं रादाब बिलाइनि दिनैनि जोनोम साननि बे केकखौ आङो बयनिबो जानानै हानो लानाय जाबाय गोजोन्थों रत्नेश्वर बसुमतारी सार बिथाङा बे समाव जोंनि गेजेराव सुंद' बिबुंथि लाखिगोन जोबोर गुदुं गरम दिनै ओरैनो बेयाव हयथ' 3 घन्टासो जाबाय बे गुदुङाव थानानै माबायदिबा नांदो बाथ्रा बुंनो लुबैयाखै थेवबो दिनैनि बे गोथार सानाव फंनैसो बुङाबाबो जाया आरो बुंनोबो जोंखौ लिंना लाबोदो आलासि महरै नाथाय जोङो जोबोद गोजोननाय मोनो गावखौनो जोबोद गरमनि गेजेरावबाबो दुखु दाहानि गेजेरावबाबो बे बर' हारिनि नायल' जाल' गांसेल' रादाब बिलाइ सानसेयारि रादाब बिलाइ नि दिनै जोनोम सान बे जोनोम सानाव नोंथांमोननि लोगोसे जा मानिनां आलासि बिथांमोननि लोगोसे दिनैनि बे जोनोम साननि केकखौ बड'लेण्ड इंखं रादाबनि बे
केकखौ दाननो मोननानै आङो हानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय आङो इंखं फोलेरनि न'खरनि बिगुमा राजेन बसुमतारीखौ हमजेननानै गासिबो बेयाव लोब्बा थानाय मावथि बिथांमोन साংবাদিকफोर आरो फोसावगिरिफोर आरो जायफोर लिरगिरि जाहा राखाव बसुमतारी बिथांखौ हमफानानै बे रादाब बिलाइयाव जायफोरा लिरगासिनो दङ बिथांमोननिसिम गासैबोबो दिनैनि बे बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइनि बे जोनोम सानाव बयनिबोसिम आंनि अननाय सिबिनाय आरो फुजिनायखौ बावहरनाय जाबाय आरो राजेन बसुमतारी बिथांनिसिम बिथाङा बेखौ फोथांना लाखिनानै जोंनि बर' हारिनि मान मर्यादाखौ रैखा खालामनायनि थाखाय आं बिथांनिसिम बर' हारिनि जानानै खेबसेबां साबायखर आरो गोजोननाय थाबाय। आं दा असमियावनो बुंगोन मानो होनबा असमियाव बुंब्ला मोजां जागोन बेखायनो नोंथांमोना बर'आवनो बुंगासिनो दङ बेयाव हयथ' बर' मिथियैबो दङ आरो साংবাদিक बिथांबो दं सानैसो बाथ्राया जाबाय बे रादाब बिलाइयानो जाबाय गणतन्त्रनि माने ब्रैथि स्तम्भ होनना बुंनाय जायो। बे जोबोद गोनां बाथ्रा बे बाथ्राखौ बर' हारिया फरायसा फरायसुलिफोरा मिथिथारनांगोन। रादाब बिलाइनिया मोनसे सरकारखौ दबथायनाय सरकारा अगेन खामानि मावबायखौ होबथानाय सोंखारिनाय आरो गाहाम खामानि मावबा बिथांमोनखौ साबायखर बावनानै रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय हादोरखौ खुंलांनो थाखाय मोनसे बिथोन होनाय बायदि जायो। बेखायनो गणतन्त्रर चतुर्थ स्तम्भ সংবাদ माध्यम সংবাদপত্র ই ইলেকট্রনিকে হোক বা ছপা মাধ্যমে হোক অতি গুরুত্বপূর্ণ ভূমিকা গ্রহণ করে। এই ভারতীয় গণতন্ত্রত চতুর্থ স্তম্ভ হিসাবে এই সংবাদপত্রই ভূমিকা গ্রহণ ঠিকমতে নকৰিলে সরকার স্বেচ্ছাচারী শাসন চলাব পাৰে নিজৰ ইচ্ছামতে শাসন চলাই জনসাধাৰণক পিঠি দিব পাৰে জনসাধাৰণক অন্যায় সাধন কৰিব পাৰে আৰু অন্যায় সাধন নকৰিলেও মংগল সাধন নকৰিব পাৰে। সেইকাৰণে সংবাদপত্ৰবিলাকে গণতন্ত্ৰত সজাগতা আৰু জনসাধাৰণক সতৰ্ক আৰু সজাগ কৰি চৰকাৰক সঠিক পথত জনসাধাৰণক সেৱা কৰাৰ কাৰণে দেশ সেৱাৰ কাৰণে দেশৰ মংগলৰ হকে কাম কৰাৰ কাৰণে কাম কৰিবলগীয়া হয়। সেইকাৰণে আমাৰ বড় মানুহবিলাকে এই বাতৰি কাকত পঢ়াত रादाब बिलाइ फरायनायाव जेब्लाबो सांग्रां जानांगौ। आं मिथिनायाव जोंनि मानसिफोरा बारा रादाब बिलाइखौ फराया असमिया इंराजिखौबो बारा फराया रावखौ रोङा होननानै फराया आरो फरायनायनि मोनसे हुदा गैया। बर'नि रादाब बड'साखौनो बुं दा बिबो मोनसे सानसेयारि जादो दानिया आगोल 7 सानारिमोन इंखंनि लोगोसे बड'सायाबो ओंखारगासिनो दं। नाथाय जों बर'नि सुबुं अनजिमाया 20 लाख होनना हमना लाब्लाबो बिनि 1 लाखआनो फराया 1 लाख नङा 10,000 10,000आनो फराया। बिदिब्ला बे रादाब बिलाइया माबोरै थांना थागोन
राजेन बसुमतारिया माबोरैहाय इंखंखौ दिहुनबाय थानो हागोन आरो बिनि मावथिफोरनो माबोरैहाय दान बान्था होबाय थानो हागोन लोगोसे एडभार्टाइजमेन्ट बायदिसिनाबो मोनाब्ला बे रादाब बिलाइया जेब्लाबो थांना थानो हाया बेखायनो सरकारि एडभार्टाइजमेन्ट मोननाय लोगोसे जोंबो गावबा गाव बा फार्म बायदिसिनाया कम्पेनिफोराबो जुदि होआब्ला बे रादाब बिलाइफोरा थांना थाया आरो बेनिख्रुइ जुदि बर' फरायसाफोरा बर' मानसियानो जुदि बे इंखंखौ फरायाब्ला नायफिनाब्ला माबोरैहाय बर' हारिया दावगानो हागौ सांग्रां जानो हागौ गुबुन हारिनि फरायसा फरायसुलि बा गोरों गोराफोरजों माबोरैहाय नोंथांमोना फेर फाथिना थानो हागोन चेलेन्ज खालामनो हागोन बेखायनो आं सानो नोंथांमोना फरायसा फरायसुलिफोरा नोंथांमोना कर्सनि बिजाब फरा बिजाबखौ जेसेबां फराया मानो लोगो लोगो रादाब बिलाइ बर' रावनिल' नङा बर' रावनि असमिया बङालि हिन्दी इंराजि आरो जार्नेल बेफोरखौबो लोगो लोगो फरायलांनांगौ आरो होमब्लासो दानि बे बादायलायनाय जुगाव साख्रि बाख्रिखौनो बुं मावबाफोर मेडिकेलाव सिट मोननायखौनो बुं APSC UPSC आवनो आन्जादाव देरहासार जानायखौनो बुं बेफोराव जुदि देरहासार जांबा उथ्रिसारनो नांगौब्ला नोंथांमोना बे बिजाबखौ फरायब्लाल' जानाय नङा बेखायनो सामफ्रोमबो ओंखारनाय बिजाब रादाब बिलाइ जार्नेल बेफोरखौ फरायब्लासो नोंथांमोना गोरों गोरा आरो बे बुहुमनि जायखिजाया स्टुडेन्टफोरजों नोंथांमोना दावहा होनो हागोन चेलेन्ज खालामनो हागोन आं सानो जों फुङावनो रादाब बिलाइखौ फरायनो मोनाबा गोसोआ उसुखुथु जायो फुङावनो साहा कापसे लाल साहायानो बुं गाइखेर साहायानो बुं फुङावनो सिखारनानै मोखां सोखां सुखांनानै साहा मोनलोङाब्ला देहाखौ सोलेरखौ मोजां नाङा गोसोखौ मोजां नाङा थिग बिदिनो बे फुङावनो 7-8 बाजियावनो जुदि रादाब बिलाइखौ फरायनो मोनाबा बा सफैयाब्ला हगारा होफैयाब्ला मोनबो खामानि मावनो लुबैया जायो ओरैबायदि जायो बेखायनो बे मोनसे हुदा आरो निसाबो होनना बुंनो लायो आरो बे हुदा आरो निसायानो जोंखौ फरायसंनायाव अध्ययन खालामनायाव आरो गोरों गोरा जानायाव आरो बायदिसिना गियान बे बुहुमनि बे अखमनिल' नङा बर'निल' नङा बे बुहुमाव बबेयाव मा जादों बेफोर खबरखौबो जुदि जाय हारिनि मानसिया लाया रोङा बेफोरनो जाबाय जाम्बा आरो उन गोलैसोनाय हारि होननानै बुंनाय जायो आं बारा बुंलिया नोंथांमोना मिथिगौ बेखायनो रादाब बिलाइखौ फरायनांगौ जाहा आबार बर' इंखङै हक बड'सायै हक বা আলোচনী হওক যে আমার মানুহে নপঢ়ে ষ্টেণ্ডাৰ্ড নাই বুলি ভাবে এই তাত একো নাই কিন্তু পঢ়িলে কিবা নহয় কিবা হ'লেও পায় ৰাখাও বসুমতাৰীয়ে কি লিখিছে মই কি লিখিছোঁ অৰুণে কি লিখিছে অমৰে কি কৈছে ইত্যাদিবোৰ জানিবলৈ হ'লে এই বাতৰিটো পঢ়িব লাগিব বা এই আলোচনীখন পঢ়িব লাগিব আৰু তেতিয়াহে নিজেও তাৰমানে আমাতকৈ ভাল কথা জানিবলৈ বা লিখিবলৈ তেওঁ উদ্গনি পাব কিন্তু আনৰটোও নপঢ়ে নিজেও নপঢ়ে নিজেও নেলেখে কিন্তু লেখাবিলাকক যিবিলাকে লেখে লেখক এইবিলাকক তুচ্ছ তাচ্ছিল্য বা এই প্ৰেৰণা দিয়াৰ সলনি যদি ডাউন পেলাব চায় সেইটো বৰ দুখৰ কথা আমাৰ ৰাখাৱে কৈছে কেতিয়াই যে এই আপুনি এই ইংখত কি লিখি থাকে এইটো কি পেপাৰ কি আছে তাতে এনেকৈ বুলি কৈছে কথাটো একদম নোহোৱা নহয় এইবোৰ जोंनि मानसियानो बर' मानसियानो गावबो एख' मिथिया बियो नाथाय राजेना दिहुननायखौ बियो
बिनि गोसोआ माने साबजानाय मोनाखै आरो बियो आरो बिखौ फरायनाङा फरायाब्ला बे इंखंआ बिदिनो गोरोलांथो होमब्ला माने बिखौसो नायदो बि ओंथियावसो बुंदो राखाव बसुमतारीखौ आंनि साननायाव नाथाय बे हारि मोनसेनि थाखाय जोबोद लाजिथावना आरो जाम्बानि खामानि जिखि जायगायाव माबा मोनसे अम्बरा मा लिरदो मा आं मा लिरदो माबा नङा माबा लिरदो बेयाव बि मा लिरदो इखौनोथ' मिथिगोन ना गतिके बिखौनो मिथिनाय नङा इ फरायाब्ला गतिके बि हिसाबै बियो जाम्बा जाना थागोन बा मिथिया जाना थागोन बेखायनो रादाब बिलाइखौ नोंथांमोनाखौ फराय बर'खौथ' फरायथारनांगोन बिमानि राव बर' राव थुनलाइ आरो बर'नि सोदोबखौ नों जुदि सानफ्रोमबो बाहायनोब्ला बर' लेंगुवेजनि सायाव नों फरायनांगोन फरायसंनांगोन डिक्सनारि मावनांगोन ग्रामारनि माबा रुलखौबो नों मानिनानै सोलिब्लासो जा बर' रावा जेरैबो दावगागोन नङाब्ला बिदिनो सोलिबाय थागोन आरो जों गावखौनो गाव बर' रावा डेभेलप आन्डार डेभेलप गतिके जोङो इंराजिनिखौसो फरायनि इंराजिखौ फरायब्लासो ओरै जायो ओरैहाय बुंनाय बाथ्राफोरा खिन्थु बेखौ गारनांगौ जिखि जाया दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय इंखं टेलिभिजन आरो सानसेयारि इंखंनि बे जोनोम सानाव दिनै बर' हारिनि थाखाय आंनि मथे दुगाथावना बिथाङा थांनाय 20 बोसोर राजेन बसुमतारीया जोबोद आंखालनि गेजेरथिं जुजिनायनि गेजेरथिं जेंना जेंनानि गेजेरथिं बिथाङा फोथांना लाखिना दिनै 21 बोसोराव आगान सुरनायाव जोंबो बिथांजों आगान सुरफागोन आरो बिथांखौ हेल्प खालामगोन लिरनाय आरिनायाव नाथाय बे बाथ्रा बुंनांगोन लिरगिरि हिसाबै एसे जोंनो लिरगिरिफोरनो एसे मान बान्था होयोब्ला अर्थात लिरनायनि परिश्रम आरो लिरगिरिनि मानखौ लाखिनानै एसे एनै जुदि रां होयोब्ला जों लिरनो आरो जोंखौ मान होनायबो जागोन आरो जोंबो लिरनो जोङो जोबोद थुलुंगा मोनगोन उनथाराव आङो बड'लेण्ड इंखंनि गोलाव जिउ हास्थायनानै लोगोसे इंखं टेलिभिजननिबो गाहामनिफ्राय गाहामसिम जानायखौ हास्थायनानै आरो बिगुमा आरो मावथिफोरखौ बयनोबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दिनैनि हाबाफारिनि जों सोमोन्दो लाखिनानै सार बिथाङा सुंद' बिबुंथि होलांबाय सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर दिनै फैयै फैयै हाबाफारिया जोबनायनि लामायाव आगान सुरबाय बेनि उनाव माखासे मोसानाय देंखो रोजाबनाय बेफोर दंबावो बेफोर उनाव जाबाय थासिगोन अब्लाबो आंनि समनि आंखाल जोबोद गरमखाय आङो हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय बायदि खालामग्रोनो नागिरदों जुदिअबा उननि हाबाफारियाव मोसानाय रोजाबना थाबाय थागोन आङो जायफोर बिथांमोना दिनैनि जोंनि बे 21थि इंखं फोलेरनि जोनोमथि सान इंखंनि जोनोम सानाव बाहागो लाफैदों गाहाय आलासि हिसाबै जोंनि मानगोनां राखाव बसुमतारी माननि आलासि हिसाबै मानगोनां अमर सिंह ब्रह्म मानगोनां आनन्दराम औवारी मानगोनां रत्नेश्वर बसुमतारी मानगोनां नुरसिं नार्जिनारी मानगोनां मानिक बसुमतारी मानगोनां शिबनाथ ब्रह्म मानगोनां खोमसाद बसुमतारी मानगोनां अरुण चन्द्र मोसाहारी मानगोनां जोंनि बिएड कलेजनिनो गोरायुं डक्टर बिनन्द बर' लोगोसे बे कलेजनिनो फोरोंगिरि आरो स्टाफ फरायसाफोर जोंनि गासिबो इंखं फोलेरनि
बयबो सोद्रोमा आरो फरायसाफोर जायफ्रा बिथांमोना बाहागो लादों बिथांमोननिसिम आङो इंखं फोलेरनि जानानै गुसुङैनो साबायखर होबाय आरो आंनि बे साबायखर होनाय हाबाफारिखौ आं फोजोबबाय बिनि उनाव मोसानाय देंखो रोजाबनाय बायदि खामानिफोर जाबाय थागोन गोजोन्थों बे समाव मोसानानै दिन्थिफुंगोन साया दैमारि आरो बिथांनि लोगोफोर I request all students to come on the hall. I request all the students out there to come in the hall. Now I request Nomita Soikia and her group. I request Nomita Soikia and her group for group song. I request all the students out there to come in the hall. Hello, hello, this, hello, hello. Hello.
eu rebi un día, eu rebi un día, noran sora. Kono basolila, enue hori, kodom tole kana nuru, ibojai, oiram kodom tole kana nuru, ibojai. Eu rebi Golian, Kristoi bani kojai, eu rebi non diai. Matore mukoli, soli e hori, kodom tole kana muru, libojai. Oinam kodom tole kana muru, libojai. Samkolia kota di polabi, to e samkolia kota di polabi to. Domunar banite, kodomo tolote, domunar banite, kodomo tolote, merai bandigo, to e samkolia kota di polabi, to e samkolia kota di polabi to. Honor matrekanu oh Samkolia, Kenu solai tenu oh Samkolia, Matrekanu oh Samkolia, Kenu solai tenu oh Samkolia, oh bonkila me kope monai kulai, hey oh Samkolia kota di polabi, oh Samkolia kota di polabi oh. Kodomo tolote, merai bandido, toque Samkolia kota di polabi, toe Samkolia kota di polabi, kota di polabi, toe Samkolia kota di polabi, Samkolia kota di polabi, toe Samkolia kota di Samkolia kota di polabi. Thank you. Now I call Saya Daimari and her group for dance. Students, please don't leave. Students, please don't leave. At last we will enjoy with the song of Mr. Daitun Bosumutari.
and her group for beautiful performance. Now I call Priya and her group for group song. After Priya and her group song, I request Haina Sri Bosumotari to get ready for the dance. I request Haina Sri Bosumotari to get ready for the dance. High, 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 high.
Hainasri Bosumotari to come on the dais for her dance. Meantime, if Hainasri is not present, I request Daitun Bosumotari to come on the dais and give a beautiful song for us. Please come on the dais. After the Daitun's performance, we will have our Hainasri Bosumotari dance. After that, we are going to distribute prize. Hello, hello. Though I am not prepared, I am going to sing for you guys. Okay? You will have to enjoy along with me. Are you ready or not? Are you ready? Okay. Hello. Hello. जारु फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव Clap guys, clap.
फिर बिरलांबाय नोंनि फास्रा क्लाब क्लिप जोंख्लाबबाय नोंनि गहेना हो फिर बिरलांबाय नोंनि फास्रा क्लाब क्लिप जोंख्लाबबाय नोंनि गहेना आय' नों बेसे समायना आरोबाव गाहोबाय सानजानि आलायारना मिनुसुलि महर बेस्रां मेगन आदै मद' बिखा फानदों खानाय रुम्बा मिनुसुलि महर बेस्रां मेगन आदै मद' बिखा फानदों खानाय रुम्बा हे ओ जाखो नों बबे जायगानि थांगोन नों बबे जायगायाव अन्नानै फोरमायलां नोंनि थं थानायनि मोजां गाज्रि सावरायलायनि ससे लामा थांफादिनि जारौ फुंनि समाव Cliff! दासान नों आंखौ एदावदों महरावसो नोंनि मुहिदों दासान नों आंखौ एदावदों महरावसो नोंनि मुहिदों दासान नों आंखौ जंखायदों हायनायावसो नोंनि मुहिदों खालामनि माहा नोंनाव बिबाय राहा ससे लामा थांफादिनि जारौ नोंजोंनो लोगोसे जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारगोन गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव Thank you guys. Hello. Now I request Hainasri Busumutari to give her solo dance. Hainasri Busumutari is our last performer. After that, we are going to distribute prize.
Thank you, Hainasri, for your beautiful performance. Now I call upon Super Sir on the dais to announce the prize. Hello, everyone is ready, right? To receive the money. Yes or no? How the job? Very good. But we are so sorry, okay? We have only 3 prizes. And then, so far we have received till now Okay, so we have a total performers, group song, single song and solo dance and group dance. We have total 13. Okay, out of 13 we have selected only 3. Those who have performed very well, and then they will be getting the prizes. So those who are, I shouldn't say loser, but at this very moment I must say that those who are not getting the prizes, they will be considered as a loser. Okay? And then those who are getting the prizes, they will be winner. Okay? So any guesses from audience? So before I announce the winner, I would like to call Pukon sir, and then Didam sir, and then Susanto sir, and then Kovita ma'am, and then Tutumuni ma'am to come forward to the stage. Yeah, please come. The first prize goes to... No. Let's give a big round of applause for those who are performer and those who are loser. Okay, let's give a big round of applause. Those who are loser, okay? Okay, thank you. And then those who are supporting us with a clap, that means audience. Let's give a big round of applause for them, okay? Even though they are not a performer, still then they are supporting with big hands clap, okay? So, I don't want to delay, na? Okay, let's announce. Okay, the first prize goes to single dance. She is not other than Dartri Boro, na? Okay, she is the first winner. So now may I call our Kavita ma'am and then Didam sir to give the prize to our Dartri Boro. Yeah, please come forward. Okay, let's give a big round of applause. You have to share with us, okay, Dartri? Once more, let's give a big round of applause. Okay. Thank you. The third prize goes to... Any guess? Doctor? Sorry, I can't hear. Okay, the third prize goes to
Group dance. Who is that? Alari and her company. And then I would like to call Pukon sir and Susanto sir. No? Okay, Alari and her company, please come forward and then take the prize. Yeah, please come first. It's so hot, no? That is third prize, okay? Third prize. Okay, don't be conscious, yeah? Give a big round of applause. Okay, thank you. Okay, I'm so sorry. I supposed to inform you. So we have selected from single dance 1 and then group dance 1 and then we have selected from song 1, okay? Please don't mind. That is the last, not the least song, okay? Any guess? Who is getting? The second prize goes to Mr. Dayton Bosumatari. Okay. And then I would like to call Miss Tutu and Miss Birga and then our Hema ma'am to come forward and to give the prize to Didam. Okay, let's give a big round of applause for Didam. Okay, that's all what we're supposed to do at this very moment. Okay, now I would like to hand over mic to our Hema ma'am. Okay, our program is ended here. So, today's Inkong birthday, Bisma? 21st birthday is ended here, and so our program of cultural program. So, if you students want to enjoy, you can do so. Thank you for your cooperation and presence. Okay, jump season, you don't like? Let's rock, na? Okay, play some music. We will dance, na? Okay, stage is yours. You can come and dance. Everyone can. A, B, C, D, right? Everybody can dance. A, B, C, D. Everybody can dance. Come. Music.
नाम